EM रन्जित बसुमतारिआ थाद'नाय गैयै 14 नं चिरां दुवार बियाबाव खामानि मावगासिनो दं। 14 नं चिरां दुवारनि सिङाव थानाय लाइमुथि प्राइमारियाव 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आइजो गांखंनि बान्जायनायाव लाइमुथि ओनसोलनि आइजोफोरखौ लानानै माखासे गोनांथार सावरायनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। लोगोसे सिएम प्रमद बर' आरो चिरां दुवार बियाबनि इएम रन्जित बसुमतारिखौ मोजां मोननानै बिपिएफनि साबा मददगिरिफोरा इउपिपिएलाव जयनिं जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव हेंथा दोलो एबा बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंथियो। लाइमुथिनि दिनैनि सावरायनायनि मुल बिखया जादों आइजोफोरनि सायाव सांग्रांथि मेल, एवारनेस प्रग्राम मोनसे लादों, आइजोफ्रानो लादों। आं बेवहाय आइजोफोरजों सेन्ट्रेलनि ब्लकनि जिल्लानि आइजोफोरजों दिनैनि प्रग्रामाव बाहागो लानो मोन्दों। अब्लाबो बेवहाय मोनसे बाथ्राखौ जोङो सरजाबफादों। जों 15 थारिखआव बिथांमोननि फरेस्टनि जा एफआरआइनि फोरमान बिलाइ, बेखौ जोङो होनो थांगासिनो दङ। 31था गामि, 500 न'खरनिख्रुइबो बांसिन बे न'खरनो जोङो हानि फोरमान बिलाइ बा फात्ता बिलाइखौ जोङो होनो थांगोन। दा बिनिनो माखासे प्रग्राम लानायजों लोगोसे मा मा खालामगोन, मा मा खालामा, एवारनेस प्रग्राम आरो जयनिं प्रग्रामबो दंफायो। गोबां बिपिएफ न'खरफ्रा दिनै जोंनाव जयनिं जानो गोनांमोन, गायनाय फुनायनि माखासे जेंनानि थाखाय फैनो हास्लाबाखिसै। अब्लाबो गंद' न'खरा दिनै दा जोंनाव इउपिपिएल दोलोआव जयेन जागोन। गथिखे प्रग्रामा खोब पजिटिभ एन्ड स्मुथ, माबोरै समाजखौ दैदेननांगौ बेफोरखौ लानानैबो सावरायनाय जागोन। सिखना जोहोलाव नेसनेल पार्कनि सिङाव दासिमबो न'खरफोर दं सार, बेखौ माबायदि बाहेरायाव लाबोनायनि बेब'स्था लादों? गासैबो नेसनेल पार्कनि सिङाव थानाय जोंनि जाय न'खरफोर दङ, बे न'खरफोरखौ अल्टारनेटिभ मोनसे लामा होनानै बिथांमोनखौ बख'नायनि जों बेब'स्था लादों आरो लागासिनो दङ। रावबो हा गैयालासेनो थानो मोना, बे जादों जोंनि गभर्नमेन्टनि स्ट्रेटेजि। मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बिटिसिआव थानाय साफ्रोमबो जोंनि थागिबिफोर आरो बनाबाइट सिटिजेनफोर जेन रावबो लेन्डलेस हिसाबै थानो नाङा, बे प्रसेसजों जों खामानिखौ मावगासिनो दङ। जायनि जाहोनाव जोङो फ्राय 3,25,000निख्रुइबो बांसिन न'खरनो न'खरनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो हादों। फ्राय 27,000 मानसिनो जोङो लेन्ड सेटेलमेन्ट माने पाट्टा खालामनानै होबाय आरो 6,000निख्रुइबो बांसिन न'खरनो जोङो एलटमेन्ट होदों। बे ब्रेकआप आं जास्ट नोंथांमोननो ब्रेकआपखौल' होनदों, आउट अफ 3,25,000। हाग्रामा महिलारिया नोंथांनि सोमोन्दै गेलेनायनि बाथ्राखौ माने बार बार बुंबाय थादों, गेलेयोबा बिथाङा माबायदि भटखौ लानो हागोन? आंबोथ' बिथांखौ बार बार welcome बानायबाय थादों। आंनि समस्ति होननानै बुङा, जोंनि इउपिपिएल दोलोनि 14 नं चिरां बियाबा, चिरां दुवार बियाबा बिटिसि हालामनि बयनिख्रुइबो साबसिननि गेजेरावनो साबसिन। बेवहाय हाग्रामाया फैयोब्ला डायरिया जानानै लुथुर फुथुर जायाबानो जाबाय। Welcome मा हाग्रामाल', कंग्रेसखौबो जोङो welcome बानायगोन, गुबुन गुबुन पार्टिफोरखौबो जों welcome बानायदों। एजिपि, एजेपि, बिजेपि गासैबो राष्ट्रिय आन्सलिक दलानो बाहागो लागोन, जेराव जोंनि इउपिपिएल दोलोआ मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोननै बुस्थुखौ जोङो साक्सेसफुलि खामानि मावदों। नोंथांमोना मिडियानि गेजेरजों माबोरै नोजोर होदों मिथिया। मोनसेया जादों जोङो गणतन्त्रखौ बिटिसिआव गायसननो हादों। गणतन्त्रखौ गायसननाय लोगो लोगोनो सान्थिया दिनै फैदों आरो सान्थि फैनाय लोगो लोगोनो समान मोनथाय, समान गोरोबथाय आरो समान जौगाथाय, जाय मन्त्रखौ लानानै जोङो इउपिपिएल दोलोआ इलेक्सनाव ओंखारदोंमोन 2020 मायथाइनि 25 डिसेम्बरनि सिगां सरकार दानायनि सिगां, बे खामानिखौ जोङो मावफुंनो हानायनि थाखाय सान्थि गायसनजाबाय। सान्थिजों लोगोसे पेरेलेलि नंगुबै गणतन्त्रआ गायसनजाबाय। गणतन्त्रआ गायसनजानायखायनोथ' दिनै गासैबो मानसिया मेगन मिसिबनानै बिटिसिआव फैनो साहस जादों, हादों आरो इलेक्सन गेलेनो फैनो नागिरदों, हादों। जाय हाग्रामाया साहा ओनसोल होननानै नेग्लेक्ट खालामदोंमोन थांनाय 17 इयार्स आरो खुनु मोनसे प्रजेक्टखौनो, डेभेलपमेन्ट प्रजेक्टखौनो होआखैमोन। जाय हाग्रामाया सा सानजा राननानै बर'नि गेजेराव सैलायलायै नांलाय खमलाय थैनि बाना बिथांनि दिनावनो जादोंमोन। जाय हाग्रामानि दिनावहाय राजखान्थिक षडयन्त्रआव गोग्लैनानै जोंनि गेजेराव खृष्टान ब्रह्म बाथौ कृष्णगुरु सतसंगि रानलायलायनाय जादोंमोन। बे हाग्रामाया 14 नं चिरांदुवार ब्लकआव बिजाथि हिसाबै इलेक्सन बा बिसायख'थि गेलेफैनानै बे चिरांदुवार ब्लकनि 52,000 जोंनि गासैबो मानसिनि सिगाङाव निमाहा बिना लाफैनायनिख्रुइ साबसिन आरो माथो खामानि दं। निमाहा बिना लाफैथों। गुबुन फारसे हाग्रामायाथ' जेरावखि गेलेया मानो हाग्रामाया जेनगोन। बिथाङा दा जेनेबा आंनावबो गेलेगोन होनदों, सालबारियावबो गेलेगोन होनदों, जेरावबो गेलेगोन, गेलेथों, जों मस्ट welcome. जेरावखि गेलेया हाग्रामाया जेनगोन, जेरावखि गेलेया हाग्रामाया जेनगोन। हाग्रामा मुक्त मोनसे समाज जोङो दानो नागिरगासिनो दंखायो जेराव। आरो बिपिएफनिखौ नागारनानै जे जेरै जोंनि गोबां बिपिएफनि बर' दैदेनगिरिफोर गुबुन गुबुन जाथि जनगस्ति दैदेनगिरिफोरा नागारनानै इउपिपिएल दोलोआव दोलै नोगोरै ज' ज' बाहागो लाफैदों बा जयेन जाफैदों, बिनि गुबै जाहोनानो जादों सासे बालन्दा हौवाया जेरै माने लोरगि गैयै नाव बोरायाव गाखोनानै आन्दायनाय सासे मानसि बायदि बालन्दा हौवानि महरा जायो, अबस्थाया फैयो। हाग्रामायाबो दिनै बालन्दा हौवा बायदि जानानै दङ। फिन आरोबाव प्रमद बर' बिथाङानो चिफ जागोन। बेलाय साभाबिक, बेखौलाय माथो बुंलायनांगौ। प्रमद बर'नि दैदेननायावनो जों सरकार दाखादों, बिथाङानो जाफिनबावगोन। आरो प्रमद बर'आ मा 25ल', 30आवबो जागोन, 35आवबो जागोन, 40आवबो जागोन। खिन्थु जों हाग्रामा बायदि आं दखल खालामगोन होननानै जों बुङा। अन्नाय होनानै अन्नायखौ जों लागोन, जौगाथाय लाबोनानै जौगाथायनि गोरोबथायखौ जों लाबोगोन, समाजनि आब्रुथिखौ नोजोर बोनानै समाजाव जों खौसेथि लाबोगोन, बेनो जोंनि गुबै मोन्थोर। बेसेबां टारगेट दं? दासिमाव जोङो 32 टारगेट लानानै दङ। 8थाखौल' जोङो गोसो खुसियै राननानै होगोन, देरहाहोगोन। बेवहाय जों देरहागोन होननानै सोरबा दुगानानै जाया। इउपिपिएलआ दा ओरैबायदि पिक पजिसनाव फैदों, जों 32थाखौ देरहानानै 8थाखौ गुबुननो राननानै देरहाहोगोन जोङो।